भारत हादरनि मोनसे जायगायाव गिलुबालु मेला जाय मेलाखौ नुयोब्ला नोंथाङा दान्दिसेब्लाबो गोमोहाबगोन खायफा गोजांस्रिबो मोननो हागौ थारैनो मा मेला नोंथाङा गोनो गोथो जादों नङाना गुबुन मेलायाव बायदि रं बिरंनि गोबां गेलेनाय नुनो मोनो नाथाय बे मेलाया जोबोद आलादा बे मेलायानो जादों जिबौनि मेला नोंथांमोना गोबाङानो खोनाफेराखै जानांगौ गोबां गिथावना बिस गोनां जिबौफोरखौ लानानै जिबौनि मेला होनाय जायो आखाइ आखाइ बयबो बिस गोनां जिबौफोरखौ लानानै गोबां सुबुंफोरा बे मेलायाव फैयो बे मेलायानो जायो बिहार रायजोनि समस्तीपुर जिल्लायाव बे मेलाखौ फालिनाय जायो मिथिहोनाय बायदिब्ला अखा हानाय बोथोर एबा दासान्दि सोलिफुबाय थानाय बोथोराव बिस गोनां जिबौफोरा अरनो रोङा एबा अरा होननानै बे ओनसोलनि सुबुंफोरा फोथायो मख'नो गोनांदि बे ओनसोलनि थागिबिफोरा 300 बोसोर सिगांनिफ्रायनो बे जिबौ मेलाखौ फालिबोदों नोंथाङा भिडिअआव नुनो मोन्दोंदि माबायदि फुजारिया दै सिङाव थब्ल'नानै बिस गोनां जिबौफोरखौ हानो थारैनो गोमोथाव गोबाङानो गावबा गाव मासे मासे जिबौ लानानै मेलानि मन्दिर फारसे आवगायलांनायखौबो नोंथांमोना नुनो मोन्दों थारैनो बबेबा सावथुनफोर बायदि नोंथाङा सानदों जानांगौ नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738